बोरै जानो मोनखो प्लिज खोन्थाना आइ एम सो एक्साइटेड टु नो It's a long story, guys. Just listen. Game गेलेनोसो नोंसोर आंखौ बेसिम लेंहरदों ओहो रनसाय जों नोंखौ थारैनो बेयाव गेम गेलेनो लेंहराखै खोनासं रनसाय रुबु आरो रुबुंनि गेजेराव रमान्स सोमजिदों जानो हागौ बिसोरो उन्दैनिफ्रायनो लोगोरि सोमोन्दोखौ लानानै बिसोरनि रमान्सखौ फोरमायनो हायाखै बिदिब्लाथ' कंग्रेस आदैमादैमोन जोबोद गोजोनथाव बाथ्रा सानैजों लोगोरिखा हाबा जायोब्लाथ' मोजांसिनसो जागोन बेथ' नंगौ रनसाय जोंबो बेखौनो हास्थायो नाथाय जोंना एसे उसुखुथु जाना दं माने रनसाय बाथ्राखौ रोखायै फोरमान मोनाखै अब्लालाय माखौथ' गोबाव खालामदों सानैखौबो सोंनानै बाथ्राखौ फोरमान खालामदो ओहो रनसाय बिब्दि जाया जाहोन दङ जाहोना बेनो रनसाय बिसोरनि लोगोरिनि सोमोन्दोखौ लाना जों सोंनोनो बोलो मोनाखै बोरैबा जोंनि हमदांनाया नंखाय नुजायोब्ला बिसोरनि लोगोरिनि गेजेराव गाज्रि गोहोम एबा लाजिनाय सोमजिनो हागौ अब्ला आंखौ लेंहरनायनि जाहोनफोरखौ एसे बुंदो खोनासंनि मा गेम गेलेनो नागिरदों नोंसोर आंजों खोनासं रनसाय नोङो रुबुखौ हाबा खालामनायनि बिथांखि लाना फैथिनांगौ उनाव मा जायो जाया जों दंसै सरि मादै बे हाबाया आंजों जानो नङा बुंखायै बाथ्राखौ दोनथ' नोंनि आइ आफाया नोंनि थाखाय सिख्ला नागिरखाबाय थादों रुबु आरो रुबुंनि सिङाव थाखोमानाय बाथ्राफोरखौ फोरमान खालामनायनि बेनो साबसिन सम अ रनसाय प्लिज मदद खालामदो अब्लाबो आदै बोरै आं प्लिज रनसाय हेल्प आस आदै मादैमोननि प्लिज प्लास माइनास होनबाय थानायाव आं बे नोंसोरनि गेजेराव रमेन्स एबा सानैजों हाबा जालायनायनि इयुन सिमांफोर दङना गैया बेखौ आनजाद नायनानै बे प्लेनाव बाहागो लानांबाय आरो दिनैनि डेटसिम आं बे प्लेनाव फान्ट्रि जाना दंमोन नै रुबुं नोंनि लोगोरिनि बान्थाया नाथाय रनसाय नों मा आस्ताम गान्धीनाव फोरमाननि थाखाय गाबज्रिदों नामा नोंनि सोरगिदिं नाय रुबुं मा दं समायना मिथिंगानि सिरिफोर बेफोरनो नोंसोरनि आस्ताम सोनाय हाबानि फोरमान जागोन बिकज इट्स अ साइलेन्ट लाभ Okay guys, have a great time. रुबु आं मा बुंनो जेबोखौनो बुजिना मोनाखै नों जेबो दा बुं रुबुं आस्थामखौल' गानहोदो दिनै जों आरो जेबो सावरायला मानोना सैथो अनलायलायनायाव जेबो बुंनांगौ थाया बेयो गावनो गावसो जानानै फैयो You know रुबुं our love is a silent love